बाथि बिटिसि बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनावहाय नोंथाङा दिनैनि बे नोंथांनि बियाबनि सिङाव माखासे दुर्गा मण्डपाव बेरायबाय रायजो राजानो दिनैनि दुर्गाफोरनि मा मेसेज होगोन? आंनिफ्राय नोंथांमोननिसिम साबायखर थाग्रोबाय। दिनै बिमा दुर्गा देवीनि अष्टमी दिन साफ्रोमनोबो नोंथांमोननिसिम गोजोननाय हरग्रोबाय। दिनै आङो देरहाखांनायनि उनाव दिनै गोथार अष्टमी दिन बिमा दुर्गा देवीनि मोनसे गोथार दिन बियो। बेवहाय आङो बिमा दुर्गानिसिम आरज गाबो गासिबो बिटिसि बासिजों लोगोसे गासै मानब जाथि आरो जिब जुन्थुनि अराय गोजोननाय थाथों, अराय स्थायी जोरनानै थाथों, प्रिथिबिया जोरनानै थाथों। आं बिमा दुर्गानिसिम बेखौनो आङो आरज गाबो। गासिबो जों सुख सान्थियै जाहाथे बयबो थांनानै थानो हायो, बेनो आंनि मेसेज। हरे देवी नारायणी नमस्ते यश चंदन बिल्लपत्र पुष्पांजलि यज्ञ विनाशिनी महागुराव कोटि परिवृतावय पतिव्रतावय दुर्गावय नमः।